खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 4 जानुवारि 2023 बारायजाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव 99% मुस्लिमफोरा जौ लोङो। जायफोर मुस्लिमफोरा जौ लोङो बिसोरा धोरोम गैया, मानोना इस्लाम धोरोमा जौनि बेरेखा। नाथाय आसामाव 90% हिन्दुफोरा जौ लोङो। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मुस्लिमफोरनि बेरेखा बाथ्रा बुंनानै मुस्लिमफोरनि हेंथा बाथ्रा बुंनानै सोंखारिबाय थायो, नाथाय हिन्दुफोरखौसो बरबाद खालामगासिनो दङ। मानोना आसामाव वाइन शप खुलिनानै हिन्दुफोरखौ जौ फाग्लासो खालामगासिनो दङ आरो हिन्दुफोरा जेंनायाव गोलैगासिनो दं होननानै बेरेखा हान्जानिफ्राय रोखा बुंथिदों। आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय नन ट्राइबेल सुबुंफोरखौ एभेक्सन खालामनानै होस्रांनांगौ। नन ट्राइबेलफोरखौ होस्रांबासो भारत सरकार आरो आसाम सरकारा बियाब दाफामनायखौ मोजाङै मावफुंनो हागोन। बियाब दाफामनायनि गेजेरजों क'क्राझारनि लकसभा बियाबा एसटि रिजार्भनिफ्राय गोमालाङोब्ला बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया। जोंनि ट्राइबेल ओनसोलफोराव नन ट्राइबेल सुबुंफोरा आयेननि बेरेखा फैनानै नन ट्राइबेलनि सुबुं अनजिमाया बांसिन जाबाय होननानै अल आसाम ट्राइबेल इयुथ लिगनिफ्राय रोखा बुंथिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुराव बिसिनि इनाय सोमोन्दोनि थाखायनो बिसि आरो बिसिनि मोजां मोननाय सेंग्राया फिसाय हृदय बैसोखौ हाथुराजों बुथारदों। थांनाय 31 दिसेम्बर खालारखालि हरनि समाव बिसि करबि बैसोआ गावनि मोजां मोननाय सेंग्रा सुब्रत लकरजों खौसेयै लोगो जानानै बे जाथायखौ इनाय खालामनानै बिसि करबि बैसोआ हाथुराखौ लाफानानै गावखौनो पुलिसनो गथायदोंमोन। उनाव पुलिसा सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजों गासिबो जाथाया सोराङाव फैदों आरो सानैबो दायनिगिरि दुथांफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। आहमेदाबादाव सासे 23 बोसोर बैसोनि दुथां आइजोआ गावनि दान मोनथाम जानाय गथ' गोरलैखौनो सिभिल फाहामसालिनि 3 ताला बिल्डिंनिफ्राय गारहरनानै इनाय बुथारनायनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गिबियावनो बे आइजोखौ पुलिसा एरेस्ट खालामाखैमोन। आइजोआ बे जाथायखौ खालामखांनानै गावनि गथ' गोरलैखौ गोमादों होननानै हस्पिटालाव दावराव-दावसि खालामदोंमोन। उनाव CCTV केमेराखौ चेक खालामनानै नायनाय समाव गासिबो जाथाया सोराङाव फैयो आरो दायनिगिरि दुथां बिमाया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। गावनि गथ' गोरलैखौ बुथारग्रा दुथां आइजोनि मुङा जाबाय फारजाना फानु मालिक। मोनसे गिथाव बाथाव जाथाय। सासे आइजोखौ खर' गैयै थासारियाव बोखांनो हादों। उत्तर प्रदेश रायजोनि ग्रेटार नयडानि पेरिपालारनि राजा लामायाव सासे आइजोनि गोथै सह'खौ खर' गेग्रेबनाय थासारियाव दाद्रि पुलिसा बोखांनो हादों। नाथाय बे थैनाय आइजोआ सोरमोन, बबेनिमोन, मा मुंमोन आरो बेखौ सोर बुथारदोंमोन ना हारसिं थैदोंमोन बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। तेलेंगाना रायजोनि कुराबी गामियाव गंसे अन्थाइ लांबाय थानाय आरो स्पिडआव खारबाय थानाय ट्राकनिफ्राय अन्थाइया हरखाब गोलैनानै गंसे खारबाय थानाय अट' रिक्सानि सायाव हरखाबै गोलैना होनायाव अट' रिक्सायाव थानाय गासै 3 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों आरो गुबुन 7 सुबुङा गोब्राब जखम जादों। बे अट' गारियाव गासै 8 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। थैनाय 3 सुबुंफोरनि मुङा जाबाय बानातु सुमन 35 बोसोर बैसोनि, बे जाबाय अट' ड्राइभार वाइ श्रीकान्त 30 बोसोर बैसोनि आरो डि नवीन 30 बोसोर बैसोनि। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। मणिपुर रायजोनि ताउबल जिल्लानि सिङाव थानाय कांगाबक लामडाइबुं गामिनि सासे जुलि जाखानाय 24 बोसोर बैसोनि टिउसन फोरोंगिरिया सासे 8 थाखोनि 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनानै लांखुमादों। टिउसन फोरोंगिरिया 8 थाखोनि हिनजावसा गथ'खौ थांनाय 15 दिसेम्बरावनो लांखारनाय जादोंमोन। उनाव हिनजावसानि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव जाथाया सोराङाव फैदों। दा बिसोरखौ पुलिसफोरा नागिरगासिनो दङ, नाथाय बिसोर सानैखौ दासिमबो हमनो हाथ'नाय जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला दुथां फोरोंगिरिया बे फरायसुलिखौ नोजोर लाखिबाय थायोमोन। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम
रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।